खुलुमबाय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय BCST माने बगाइगाव सार्कल इंस्पिरेशन टीम बिनि बागै माने थांनाय 10 तारिख नभेम्बरनिफ्राय 12 नभेम्बर अक्ट'सिमाव जानाय बगाइगाव सार्कलनि सिङाव थानाय सिलभार जुबली इंस्पिरेशन टीमनि बे इंस्पिरेशन टीमनि जुबली नाइटआव जानाय गासै हिस्ट'रिफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों स्किप खालामना लाबा नायलाङोब्ला गासैखौबो फारि फारियै मिथिलांजोबनो हागोन। स' बिदिब्ला लोगोफोर बयबो भिडिअखौ नायलांदो। मिस्टार सेवेन्द्र कार्जी बिथाङानो सेवेन्द्र कार्जी मिन्थिना कार्जी बिथांमोनानो बै समाव मैखोमै बाहागो लाबोनाय व्यक्तिफोर। बिथांमोननि खननाय मेथाइफोरखौ बै समाव जोंहा मोनसे रेडिअ मिनिस्ट्रि दङमोन, जाय मेथाइफोरखौ रेडिअनि गेजेरजों फोसावनाय जायोमोन। बिथांमोननि मेथाइखौ खोनासंनो हांखुर जानानै रेडिअ दामनायफोरजों बिथांमोननि मेथाइफोरखौ खोनानो मोननाय जायोमोन। मानोना बै समाव बेबादि डिजिटेल जुग नङैलाय मबाइलफोराव बा माबा मोनसे आइजेंफोराव बाहायनानै मेथाइफोरखौ खोनानो मोनामोन। बै समनि बे मेथाइफोरखौ खोनासंनो हानायनि मोनसेल' खाबुआनो नैबे रेडिअआनोमोन। बे रेडिअखौ हगारनायजोंनो बिथांमोननि गोदै देंखोफोरखौ जोङो खोनासंनो हायोमोन। बै समाव गिर्जाफोराव वर्शिपनि गोनांथिखौ मोनदांखादोंमोन। बेनिखायनो वर्शिप एबा रोजाबनायखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय 1985 मायथाइयाव खैराबानि मिउजिक स्कुल झारखान्डआव सार्केलनि हामजानाय बायदि मिस्टार बिमल मोसाहारी बिथाङानो बै समनि बिमल मोसाहारी। आथिखालाव बिथाङा रेभारेन्ड जाबाय। नोंथांमोना नायनानै लादो, जेब्ला बिमल मोसाहारीया खैराबानियाव बेबायदि खयार मेथाइ सोलोंनो थाङोमोन, बिथाङा नैबेबादि लाइमोन बैसोनि। बेजों लोगोसे रेभारेन्ड सिमसन नार्जारी बिथाङानो रेभारेन्ड सिमसन नार्जारी बै समाव जोबोद मोदोमदोंमोन। आरो मिस्टार कमल बसुमतारी बै समनि कमल बसुमतारीया नै बिथाङानोमोन। नोंथांमोना नायनानै लादो। खयार ट्रेनिं लानो थाखाय सार्केलनिफ्राय दैथायहरनाय जायो। बिथांमोना झारखान्डआव थांनानै खयार रोजाबनो सोलोंहैदोंमोन आरो मण्डलियाव फैनानै गावसोरनि रोंनायखौ मण्डलियावहाय बिथांमोना फोरोंफैदोंमोन खयार मेथाइ रोजाबनो थाखाय। बेनिखायनो बिथांमोना मण्डलि थांनानै जोंनि मण्डलियारिफोरखौ गिटार, हारमनियाम बेफोर आइजेंखौ बाहायनानै खयार रोजाबनो फोरोंनाय जादोंमोन। बै समाव खयार रोजाबनाय समाव 1996 नि बाथ्रा। बै मण्डलिफोराव थांनानै मण्डलियारिफोरखौ खयार रोजाबनो बिथांमोना फोरोंनाय जायोमोन। बेयो रेभारेन्ड बिमल मोसाहारी। बिथाङा बेबादि फोरोङोमोन हारमनियाम लानानै। 1996 DCYCनि सिङाव थानाय गोबां मण्डलिनि लाइमोनफ्रा एसेब्लाबो दामनो देनो गोरों जाबायमोन।
बेखायनो बङाइगाव सार्केल कमिटिनि बै समनि आफादगिरि बिनस बरगयारिनि थारैनो जोंनि सार्केलाव बेबादि सानखांनाया फैयासै। ब्रादार बिनस बरगयारि बिथाङानो बै समनि ब्रादार बिनस बरगयारि बिथाङा जोबोद गोथौ साननानै मोनदांदोंमोन जे खयार रोजाबनाय जोंल' नङा, नाथाय जोंनियाव मोनसे कमिटि दानांसिगोन, जाय कमिटिया जोंनि कनफारेन्सफोरखौ इसोरखौ बाख्नायनायाव बेबादि रोजाबनाय दामनायफोरजों थुलुंगा होगोन। बेनिखायनो बिथाङा बै समाव मिटिंआव मोनसे डिसिसन लानानै सिंस्पिरेशन टीमखौ दानाय जायासै, खयार टीमखौहाय दानाय जायासै। बेबायदिनो मण्डलीफोरखौ रोजाबग्रा गिर्जा खालामनो, युथफोरखौ थुलुंगा होनो आरो जिउआव लुखांलांनो नोजोर बोनानै बिसिवासिया गोसो सानखांनायनि गेजेरजों मिस्टार बिमल नार्जारी को कन्वेनर महरै आरो मिस्टार प्रशांत कुमार नार्जारीखौ जइन्ट कन्वेनर महरै बिबान होनानै बे बोसोरावनो खयार ग्रुपखौ निमुंखौ मोनसे रोजाबग्रा हानजाखौ दानाय जायासै। खोलाजों गसंनाया बै समनि बिमल नार्जारी आरो साहाथिंजाय गसंनाया बै समनि प्रशांत कुमार नार्जारी बिथांमोनानो फार्स्ट टाइम कन्वेनर आरो जइन्ट कन्वेनर जानानै सिंस्पिरेशन टीमखौ दैदेनबोदोंमोन आरो बिथांमोननि दैदेननायाव नाजानायावनो गोबां हानजाखौ बिथांमोना लोगोआव लानानै सिंस्पिरेशन टीमखौ आगानसे आवगायजेनदोंमोन। जेब्ला जोंनि सिंस्पिरेशन टीमा आबुं महर मोनो अब्ला बै समनि जोंनि मडारेटर मोस्ट रेभारेन्ड एन बरगयारि बिथाङा जेब्ला NLC नि मडारेटर जायो, बिथाङा जोंनि सिंस्पिरेशन टीमखौ लोगो लाफैनानै गावनि प्रेयारजों सिंस्पिरेशन टीमखौहाय मोनसे बोर होनानै आरजजों गथायनानै गालाङो। बै समनि गिबि कन्वेनर मिस्टार बिमल नार्जारी आरो मिस्टार प्रशांत कुमार नार्जारीनि दैदेननाय गिबि सिंस्पिरेशन टीम हानजाखौ बै समाव जोंनि मानगोनां बिशप एन बरगयारिया आरजनि गेजेरजों गथायनानै गायसननानै गालांनाय जायो। बेयो 1998 मायथाइनि बाथ्रा। जेब्ला बेबादि आरजजों गायसन जानायखौ बै समनि टीमा मोनो अब्ला जाय थांखिखौ लानानै सिंस्पिरेशन टीमखौ दानाय जादोंमोन बे थांखिखौ नोजोर खालामनानै बिथांमोना खामानिखौ मावलांनो आखायाव लायासै। गिबि हाबाफारि हिसाबै बिथांमोना मण्डली थांनानै बाइबेल स्टाडि प्रग्रामखौ खालामजेननाय जादों। बै समाव बाइबेल आखायाव जलंगा लानानै, मानोना बै समावहाय जोंहा बेबादि मोजां कमिउनिकेशन गैयामोन, गारि मटर गैयामोन, बाइकफोर गैयामोन, बिथांमोना थाबायनानै साइकेल सालायनानै मण्डलीयाव बेबादि बाइबेल स्टाडि खालामहैनाय जादों। बिथांमोना जाय जायगायाव स्टाडि खालामनो थाखायहाय थांदोंमोन बै जायगायाव साइकेलफोर सालायनानै बिथांमोना सहैनो गोनां जादोंमोन। मानोना बै समाव मोनसेल' बेबादि हान्थिनायनि राहायानो जादों साइकेल, आरो बे
बेयो मोनसे सोमोनांथावमोन जे गोबां दै बारनांगौ जानायाव समाव साइकेलासो मानसिनियाव उल्था गाखोनाय जायोमोन अब्लाबो बे खस्थ'खौ खस्थ' सानालासे बिथांमोना मण्डली थांनानै बे बाइबेल स्टाडिनि गेजेरजों गोबां रोखोमनि आन्दायनानै थानाय जिउफोरखौ बिथांमोना फोजाखांनाय जादोंमोन जिहेतु बै समाव खयर रोजाबनाया जोंनि गेजेराव सोलिबाय थादोंमोन बेनिखायनो गासै लाइमोनफोरखौ लानानै मोनब्रै सुरजों रोजाबनायखौ फोरोंनो थाखाय बै समनि इंस्पिरेशन टीमा गोब्राब नाजानाय जादों आरो बे खामानिखौ मावनो थाखाय जायफोरा झारखन्डआव थांनानै ट्रेनिं लाहैदोंमोन बिथांमोनानो खयर रोजाबनो थाखाय बै समनि इंस्पिरेशन टीमखौ फोरोंनाय जादोंमोन बै समाव गोबां लाइमोनफोरा ओंखारबोदोंमोन खयर रोजाबनो सोलोंनो थाखाय आरो बिथांमोनखौ फोरोंगिरि हिसाबै बै समनि बिमल मोसाहारी कमल नार्जारी आरो बसुमतारी लोगोसे रेभारेन्ड सिमसन नार्जारी बिथांमोना खयर रोजाबनो नैबेबादि फोरोंनाय जायोमोन दासिमबो बे फोरोंनायखौ जों माब्लाबा नुयो खयर फोरोंनायनि गाहाय सुरफोरा सप्रानो अल्ट' टेनर आरो बेस बे मेथाइफोरखौ रोजाबनो थाखाय बै समाव बेबादि फोरोंनाय जायोमोन बेयो इंस्पिरेशन टीमनि नैथि हाबाफारिमोन हाबाफारि हिसाबै इंस्पिरेशन टीमा बेनि उनाव जोंनि सभाफोराव मोनसे गोदान थाखोनि बेबादि प्रेजेन्ट वर्शिपखौ लाबोनो हमजेनासै इलेक्ट्रनिक बुस्थुफोरखौ बाहायजेननो हमासै बिदिन्थि महरै कीबोर्ड बेस गिटार इलेक्ट्रिक गिटार अट'पेन बेबादि सोमोनांथाव इलेक्ट्रनिक दामजु मुवाफोरखौ बै समाव दामनानै बिथांमोना मोसानानै मेथाइ खननो एक्टिं खालामनो सोलोङासै नायदो बिथांमोननि एक्टिंफोरखौ बेयो इंस्पिरेशन टीमनि थामथि हाबाफारिमोन बेनि उनाव जोङो सानबाय जे बे जोंनि टीमाव थानाय 40-50 जन मानसियाल' दामनाय देनायफोरजों इसोरखौ बाख्नायोब्ला बेयो थोजासे जानाय नङा बेनिखायनो सानबाय जोंनि मण्डलीनि लाइमोनफोराबो दामनो देनो गोरों जाथोंसै बेबादि साननानै जेब्ला गरम बन्दनि सम जायो बे समाव गासै गथ'फोरखौ लानानै लाइमोनफोरखौ लानानै मोनसे दामनाय देनायनि सोलोंनायनि बादा खुंनाय जायो दासिमबो बे प्रग्रामखौ खुंनाय जायो बेयाव मास्टारफोर लिंहरनानै जोङो गासै 100निबो बारा फरायसाफोरखौ लिंहरनानै गिटार आरो नाल कीबोर्ड गासै रोखोमनि दामग्राफोरखौ फोरोंनो हमासै बेबादि जोङो नुनो मोनदों बै समाव 100निबो बारा सुबुंफोरा फैनानै बेवहाय हौवासाफोरल' नङा हिनजावसाफ्राबो फैनानै नाल गिटार दामनायफोरखौ लैहोर फैनानै सोलोंनायखौ नुनो मोनदोंमोन आरो दासिमबो बे प्रग्रामखौ जोंनि इंस्पिरेशन टीमा मावो बेयो जोंनि इंस्पिरेशन टीमनि ब्रैथि हाबाफारि मोनसे सानखांनाय फैयासै जे
जोंनियाव गोबांथार रोजाबनो गोरों व्यक्तिफोर उजिबोबाय थारैनो बिथांमोनखौ जोङो जौसिन महराव लांनो हागोन नामा बेबादि साननानै जोङो मोनसे मेथाइ खननाय बादायलायनाय हाबाफारि जोङो बै समाव जागायजेननाय जायासै 2008 मायथाइयाव बै समाव गोबां जोंनि बादायारिफोरा जोंनि रेकर्डआव थानाय बादिब्ला जोंनि बङाइगाव सार्केलनि NELC-नि अनगायैबो जोंनि खाथियाव थानाय डेनोमिनेसन GBBCA-नि सिङाव थानाय मण्डलिफोरनिफ्रायबो बेयाव बादायारिफोरा बाहागो लाफैदोंमोन बे बादायनाय हाबाफारिखौ जोङो माब्रै खालामोमोन नोंथांमोना दसे बेयाव नायनानै लादो बिथांमोना बादायारि बै जिरायनाया जास बिथांमोननि रोजाबनायखौ खोनासंनायजों लोगोसे बिथांनि गारां बिथांनि गासै रोंगौथिखौ बै समाव बिथांमोना नोजोर होनानै सायख'नाय जायोमोन थारैनो बेबादि जादोंमोन मानोना गोबां बादायारिफोर फैदोंमोन गोबाङा बेबादि हान्थु लोरो लोरो बावनानै बादायनायनिफ्राय गोजान जानो गोनां जादोंमोन गोबाङा बेबादिबो जादोंमोन जे गावनि रोंगौथिखौ लानानै मोजां दिन्थिफुंनायखौबो दिन्थिफुंनो हादोंमोन गोबां बेबादि बादायारिफोरबो फैदोंमोन जायहा माने बेबादि मेथाइनि गासै गस्पेलनि ओंथिफोरखौ मिथियालासे गावनि एसे रोंनायखौनो लानानै बांद्राय दिन्थिनायफोरबो जादोंमोन बेयो जोंनि बाथि हाबाफारिमोन बेबादियै आरोबाव फैयै फैयै जोंनि सिंस्पिरेसन टीमा मोनसेबाव गोदान प्रग्रामखौ सिनायथि एबा इन्ट्रडिउस खालामनो गोसो जाबावासै बेयो जाहैबाय देंखोनि सेर सेर बे प्रग्रामखौ जोङो जोंनि सार्केलनि अनगायै गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै खालामनाय जायो बेयाव जोंनि सेलेक्टेड जायफ्रा रोंखा राखा गोरोंसिन दामनो देनो आरो मेथाइ खननो बेबादि मानसिफोरखौल' जोङो बेयावहाय लांनानै मोजां दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंनो जोङो हास्थायनानै गोजान जायगाफोराव बे प्रग्रामफोरखौ खालामहैनाय जादों बे देंखोनि सेर सेर प्रग्रामनि गेजेरजों जोंनि हास्थायनाया बेनो जेराव जों मोनहास'आ जेराव जोङो जोंनि इसोरनि रावफोरखौ थांनानै बुंस'हैफ्लायनो हाया बेबायदि जायगायाव थांनानै जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जायोमोन आरो बेयावहाय दामनाय देनायजों लोगोसे इसोरनि रावफोरखौ बुंनायजों लोगोसे मोसानाय मेथाइ खननाय बायदि रोखोमनि हाबाफारिखौ जोङो बै समाव लानाय जायो आरो बेयावहाय जोङो जोंजों लोगोसे बै जायगानि व्यक्तिफोरखौबो लोगो लाफा होनानै रंजानाय मोसानायफोराव बयखौबो गोसो बोनायनि गेजेरजों जोङो प्रग्रामखौ जाफुंसार खालामनाय जायोमोन बेयो जोंनि बाथि हाबाफारिमोन जोबथानायाव जोङो मोनसे दा जायखौ जों सोलिगासिनो दङ मानोना जों बयबो मिथिबाय दानि जुगा इलेक्ट्रनिक जुग आरो ससियेल मिडियानि जुग बेनिखायनो लासै लासै फैयै फैयै जोंनि सिंस्पिरेसन टीमा
बेखौबो मोनसे हाबाफारि हिसाबै लानाय जाबाय जे जोङो अडिअ भिडिअ आरो इउटिउब बे चेनेलखौ बानायनानै जोङो जोंनि मेथाइ इसोरनि रावफोरखौ जोङो फोसावनो हागोन नामा बेखौ साननानै जोङो 1911 मायथाइयावहाय बेबादि लेपटप आरो एन्ड्रइड मबाइलफोरखौ बाहायनायनि गेजेरजों जोङो BCST मुङै मोनसे इउटिउब चेनेल खुलिनाय जायासै बेवहाय बाहायनो थाखाय जोङो केमेरा आरो बेबादि लेपटप आरो गुबुन गुबुन आइजेंफोरखौ बाहायनो सोलोंजेनासै आरो दासिमाव बे मिनिस्ट्रिया जागासिनो दङ गोबां समाव जोङो बेबादि मबाइलफोरजों आरो जोंनि केमेराफोर जोङो दा सोरजिनो हाबाय जोंनियाव लेपटपफोरजों सोरजिनो हाबाय नांगौ बादि जोङो केमेराफोर बायनो हाबाय बेफोर गासैखौ लानानै जोङो दा BCST मिनिस्ट्रि मुङै मोनसे इउटिउब चेनेल खुलिनाय जाबाय बेयाव जोंनि अडिअ भिडिअफोरखौ जोङो होनाय जायो दा बेनिखायनो जोङो जोंनि मोनसे भिडिअखौ दानो बे समावहाय जोङो फोसावनाय जासिगोन जायखौ जोङो बावैसो सिगां जोंनि खाथि खालायावनो थानाय जायगाफोराव शुटिं खालामनानै जोङो बे भिडिअखौहाय मोनफुंनो हाबाय बेनिखायनो बे समाव जोङो सिनस्पिरेसन टीमाव मोनसे जाय भिडिअखौहाय जोङो बे जुबिलिनि नामैनो हगारनो सानदों बे भिडिअखौहाय जोङो बे समाव रिलिज खालामगोन आरो नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन